सानफ्रोमबो आखाइ संख्ल'नायजों देहाया लोरबां जालाङो, आथोना थिया जाया जालाङो। बेबायदिनो सानफ्रोमबो संख्ल'नायजों रोसिया रानलाङो। बेफोर सोंथिनि फिननाया एकदम कारेक्ट। बिदि जामारो। मा नोंथांमोनाबो बिदि सानो नामा? अब्ला फै भिडिअखौ जोबनायसिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन। आखाइ संख्ल'नाया मोनसे नर्मेल बाथ्रा। गासैबो खालामो आरो खालामथारनोबो गोनां जायो। बेयो नङा दे खालामथारनो मोना आरो सासेबो सुबुङानो खालामथारा। बेफोरबायदि साननाया गोरोन्थि। नाथाय मायबाफोर खामानिया गिनो गोनां नङा जेब्लासिम बियो नर्मेलनिख्रुइ गोबां बांलाङा। जेब्ला दिनावनो बार बार खालामबाय थानो गोसो जायो आरो गाज्रि गाज्रि भिडिअफोरखौ नुफ्लांना मायबा मायबि सानफ्लांना खालामफेरबाय थानायासो गाज्रि। गावखौनो कन्ट्रल खालामनो हायियासो गाज्रि। बे नङा दे खालामनो गोसो जाबाय आरो दिनाव बा साननै सानथामनि उनाव खेबसे खालामखांबाय बा खालामो। बियो 100% नर्मेल बाथ्रा। बेजों जोंनि देहायाव बांद्राय एफेक्ट गोलैया। संख्ल'खांनायनि उनाव एसे एनैखौ लोरबां मोननो हागौ। बियो नर्मेल बाथ्रा, टेम्परारिसो, साननैसोनि थाखाय जानो हागौ। नाथाय बांद्राय खालामब्लासो बायदि बायदि प्रब्लेमसा जानो हागौ। जेरैबायदि देहाखौ लोरबां मोननाय, खामानि मावनो गोसो गैयि जानाय, आथोनखौ सानाय मोनदांनो हागौ एबा आलौनाय बायदि गोजा सोमजिनाय। नाथाय मोनसे प्रब्लेमसा जाबाय स्पार्म काउन्टआ खम जानाय। जेरैबायदि जों मोनदाङोदि जोंनि देहायाव दैयानो गैला नामा, संख्ल'ब्लाबो ओंखाराखै होनना मोनदाङो जे, नंगौ बेयो जायो। बांद्राय संख्ल'ब्ला बेयो देहायाव खमिलाङो। खिन्थु मेन पइन्टआ जाबाय स्पार्म काउन्टआ खमिलांनाय। बियो ओरैबायदि जोङो गथ' खांनो नागिरबा गथ' खांनो हाया जायो। मानो होनना बुङोब्ला जोंनि दैनि कुवालिटिया खमिलाङो, जायनि जाहोनाव गथ' खांनो हायाबो जानो हागौ जोङो बिदि बांद्राय संख्ल'बाय थायोब्ला। नाथाय रोसिया रानलांनाय एबा खमिलांनाय बायदि मोननाया साननैसो रेस्ट लाब्लानो नर्मेल जाफिनो। बेफोरथ' जाबाय देहानि प्रब्लेम्स। नाथाय मोननैसो मेन्टेलिबो प्रब्लेम्स जानो हागौ। जेरैबायदि थैथ मानोबासो खालामफ्लांबाय, टेनसन जासोयो, जेबो खालामनो गोसो गैयि जानाय, खामानिफ्राव गोसो होनो हायि जाथारो। लोगोसे गाज्रि फिल्मखौ नायबाय थानायनि हुदा जालांनाय। जुदि बार बार फिल्म नायनानै संख्ल'ब्ला बियो जोंनि नर्मेल लाइफखौबो एफेक्ट खालामो। मा अब्ला जों एखेबारे आखाइ संख्ल'नायखौ नागारथारनांगौ? बिदिबो नङा लोगोफोर। बिसि गोनां गार्लफ्रेन्ड गोनांफोराथ' मालाय टेनसनानो गैया होनना नोंसोरो सानो जानो हागौ। बेबो सैथो बाथ्रा। नाथाय सिंगोल मानसिफ्रालाय माथो खालामनो? अब्लालाय बेसेबांथो खालामनांगौ? जोंनि देहानि थाखाय हेल्दि सप्तासेयाव खेबनैनिफ्राय खेबथाम खालामनाया हेल्दि एबा गिनो गोनां बाथ्रा गैया। जुदि सप्तासेयावनो खेबबानिफ्राय खेबद', खेबस्नि गाहाम बिदि खालामोब्लासो अब्ला आथोना उनाव प्रब्लेम जानो हागौ। थेंगाया एबा थिया जायाबो जानो हागौ आरो देहायाबो जोबोर लोरबां जालाङो, हामनाय बायदि मोनदाङो आरो लोगोसे स्पार्म काउन्टआबो खमिलाङो। जायखौ आं बुंदोंमोन जोङो गथ' खांनो हानायाव एसे प्रब्लेम जायो होननानै। जुदि नोंथाङा सानो बांद्राय जालांबाय संख्ल'नाया, अब्ला फिल्म नायनायखौ नागारनो नाजा। एक्सारसाइस एबा जिम खालामनो सेस्था खालाम। हराव थाबैनो उन्दुलां। दिनावबो गोबां बेस्थ' थानो नाजाब्लानो जाबाय। मानोना जोङो दिनावनो ओरैनो टाइम थाबाय थायोब्लानो बेफोरबायदि खामानिया जायो। अब्लानो आखाइ संख्ल'नायाबो लासै लासै खमायलांगोन। जोबनायाव आं बेखौनो फोरमायनो सानो, आखाइ संख्ल'नाया जेबो गाज्रि नङा जेब्लासिम बियो लामा बारलाङा। गोजोन्थों।